आं सरकारखौ खावलायनो सानो जेन' थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो। गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' लानानै संसार जानानै दङ। दिनै गोदाव सोराव जानानै दङ। दिनै फिसाइ गैया संसाराव फिसाइ गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ। दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर लानानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' जानानै दङ। दिनै आंहा रावबो गैया। दिनै आं न'आव थांनानै जाहैनोबो न'आनो गैया, अबस्था गैया। दिनै बिफा थैलांबाय आंनिबो, आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला। दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनिबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया। ओरैबायदि दुखु जाबाय फोरमायबाबो फोरमायस'नो हाया। दिनै बेखायनो खावलायनो सानदों आं दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय दुखु खस्थ' लानानै। मा नाम होनदों बेखौ आफादा? दिनै आफादाव दिनै बिरबाय होनोमोन। सिगाङाव बे बबे जायगानिमोन? सिगां बिजनिनिमोन। ओमफ्राय न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय। ओमफ्राय बिसनाथ, जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खरखौ। जोंनि न'खराथ' गैखाया, न'आनो गैया। ओरैबायदि खस्थ'। आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय। ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो। बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो, नासयजानो आर्मि पुलिस फैयो, सानफ्रामबो नागिरफैयो, न'आव थानो मोना। दिनै आंनि फिसाइ बिसिनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया। बेसेबां गोबाव जाखो जेल जानानै? जेल जानानै 8 बोसोर जाबाय। बे जायगाखौ मा जायगा? बेखौ दुनाबारि होनो, नंथु दुनाबारि। दिनै गोबां बेबायदि आं सरकारखौ खावलायनो सानो जेन' थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो। दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों, दिनै सुखथिया जाबाय जेला, गोजोन सुखथि जाबाय जेला। सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ। गोबां दुखु खस्थ' दङ बिसोरो। दिनै जोंबो दुखु खस्थ', आंबो, आंनि देहायाबो दिनै दुरबल। साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो। जानाय लोंनाय गैया। दिनै जानायफ्राबो खस्थ'। दिनै ओंखाम मोनब्ला ओंख्रि मोना, ओंख्रि मोनब्ला ओंखाम मोना। दिनै फिसाखौ खस्थ' मस्थ' ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन। नाथाय दिनै फोरोंनो हागोन ना हाला मिथिला आङो। रावनियाबो सहाय गैया। नाथाय 8 बोसोर सिगां बेबायदि रायजोफोरा एसे अनोमोन। रायजोफोरनि अननायनि दारै आं बेबायदि थांनानै दंमोन। नाथाय दिनै बिसोरबो बहा हाजोबनो। लोमजाबा साजाबा। बेसेबां क्लासाव फरायो? क्लास 6। माब्लाबा समाव लोमजायो साजायो। मुलि गरसे लायनानै होफैनो आंहा रावबो गैया। बेसेबां बैसो जागोन? 11आव हाबगासिनो। डन बक्सआव। नोंनि फिसाजो जेलाव दङ, नोंनि फिसाइजों रायलायनाय सोमोन्दोफोर खबरफोर दंना गैया? जेबो मिथिया, गैया, खबरबो मोना। दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन, लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन। बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया। ओंखाम दै जानो लोंनो खहाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि। बेखायनो जोंनि मोखांखौ नायनानै दा खुंथाय गोहोआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरखौ। बिसोरबो हारिनि थाखाय, जाथिनि थाखायसो नांदोंमोन। अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि जिउआव गोजोननाय थागौमोन सारमोन। आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम, अननानै जेन' थाबैनो बख'नानै होफैयो। जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो सारमोन। मा बेसनिमोन? 19 बेसनि दंमोन दा। औ। बबे जायगायाव थायोमोन आफादाव थानाय समाव? आफादाव थानाय समावथ' आंथ' मोजां मिथियामोन सिगां। दा बे बबे जेलाव दं? सेन्ट्रेल जेल गुवाहाटियाव। औ। बेजों लोगोसे सोर सोर दं? बिथांजों लोगोसे गोबाङैनो दं। बिसोरो 60 जन होनदोंमोन। बेखायनो
बिथांमोनाबो गोबां दुखु खस्थ'जों सैसोबोबाय बेखायनो बिसोरखौबो अननानै बख'दो नोंसिनि सायाव जोङो बख'ना होयोब्ला गोजोननाय थागौमोन सारमोन अननानै खावलायदों आं सारमोन बख'दो इसोरखौ गनायनि जेबो खबर दासिम गैया नामा आंथ' खबर मिन्थिया जेबो आङो मावदों ना मावाखै गावसोर मिन्थिगौ आं मिन्थिया जेबो आंथ' मावनोनो जेबो मोना राहायानो गैया आंहा मावनानै जानो गोजानाव थांनानैबो मा मावहैनाय जों हिन्जाव माहारिया गाज्रि नुजायो गथ' सासेखौ सोरनो गालांनाय आङो गोजानाव थांनानै मावहैनोबो जेबो मोनथ'वाखै जेबो बेफोरबायदिनि खबर गैथ'वा आं मिन्थिथ'वाखै मोनदोंना मोनाखै मोनोना मोना सफैयाखै सिगांलाय बिदिनो नामखौ बिनिखौ गैया होनदोंमोन माखासेफोरनि सफैबाय होनदोंमोन बिनि गैया होनदोंमोन दाबा सफैना सफैयाखै आंखौ खबर गैया रायज्लायनोबो मोना आं रावजोंबो थांनाय जाया